क'क्राझाराव फैनायजों लोगोसे आङो गोसोआव रंजानाय मोजां मोननाय मोनदों आरो बेनि जायगा आरो सिनायनाय मानसिफोरखौ लोगो मोननानै आं गोसोआव रंजानाय मोनदों। इसोरखौ हामबाय होयो बे खाबुनि थाखाय। आङो इसोरनि बाथ्रा बुंनायनि सिगां माखासे खामानि आखायाव दङ मावनो थाखाय। आं बेखौ आङो मोनसेनि उनाव मोनसे आङो बुंलांनो सानदों। सिगाङावनो सिगांनि खामानि आङो मावनो सानदों। बिबिसिनि महिला कमिटिया फैगोन बोसोर 2022आव डायमन्ड जुबिलि फाथिनो थाखाय थांगासिनो दङ। बिनि थाखाय बाजेटबो खालामनाय जाबाय 40 लाख। न' बानायगासिनो दङ 15 लाखनि आरो हा बायनो 3 लाखनि आरो सबिनो 2 लाख आरो प्रग्राम पाब्लिसिटि 50 हाजार आरो सेलेब्रेसननि थाखाय 15 लाख आरो बायदि बायदि गासै 40 लाख बे बाजेटनि थाखाय थामथिम खालामदों। दा बियो जोंनि बाप्टिस्ट फोथायग्राफोरनि थाखाय महिलाफोरनि थाखाय बिसेसकै गेदेर रंजानाय सान, इसोरखौ बाख्नायनाय सान आरो जोंनि सिनायथिखौ जोङो होनायनि मोनसे इसोरा जोंनो खाबु बेखौ लाबोगासिनो दङ। बे गेदेर हाबानि थाखाय रंजानायनि थाखाय जोंनि महिला कमिटि आरो बिबिसिया आरो जोंनि गिर्जाफ्रा बिनि थाखाय आर'ज खालामगासिनो दङ, मावगासिनो दङ, जाहाथे बे गेदेर प्रग्रामा मोजाङै जानानै थाङो। दा बिनि थाखाय महिला कमिटिनिफ्राय बिसेसकै दिनैनि बे रिटायारमेन्ट सानडेजों लोगोसे बिसेस खावलायहरनाय जादों, जाहाथे बे 40 लाखखौ जे टारगेट खालामनाय जाबाय बेखौ मोननो हानाय बायदि दिनै बिसेसकै जेनेरेल कन्ट्रिबिउसन लानो थाखाय बुंदों, लिरनानै लानो थाखाय बुंदों। दा माबोरै खालामब्ला मोजां आं बेखौ साननो हायाखै। दा दिनै सानाव बेखौ जाय हायो फिसा गिदिर दान बे डायमन्ड जुबिलि जे बाजेट खालामनाय जादों बेखौ मोननो थाखाय आरो प्रग्रामखौ मोजाङै खालामनो थाखाय दिनै अंगिकार लानो थाखाय बिसोरसो खावलायहरनाय जादों आरो बेनि थाखाय लिरनानै लानानै आरो मानगोनां पास्टरनो दायथ' होलांनायनि बिबानखौ बुंनाय जादों। दा बेखौ माबोरै खालामनाया मोजां एसे बुंहरब्ला मोजां जागोन नामा? दा बेखौ आं सानो नेक्स्टआव एसे मिथिहोलायनानै बांसिन मोजां जानाय बायदि बिथांमोना मावनो थाखाय आङो बेखौल' बुंबाय, एसे फाबुगानो दायथ' लादो आरो महिला कमिटिजों जगाजग खालामनानै उनाव मावनो थाखाय आं बिसेसकै खावलायनाय जाबाय। दा महिला कमिटिनि जे खावलायहरनाय बेखौ एसे जोङो रायथिनाय जाबाय। दा दिनै रिटायारमेन्ट सानडे, रिटायारमेन्ट सानडेखौ बिनि सायाव बाइबेलनिफ्राय गोसो लाबोनायनि सिगां आङो एसे कलेजनि जानानै बुंनो सानदों। जोंनि सालाम बाइबेल कलेजखौ मोजाङैनो मिथिगौ। आं सानो बेवहाय रावबो सालाम बाइबेल कलेजआ माबोरै थांगासिनो दङ बेखौ बयबो मिथिगौ। दा सालाम बाइबेल कलेजआ बे थुक्राझार जायगायाव फ्राय 20 बोसोरसो थानानै थांनाय 2019 मायथाइयाव क'क्राझार लाबनि केम्पासाव दा दंहैयो। फ्राय 2 बोसोरनि एसे बारा जाबाय। दा कलेजआ बेबायदियानो रान जादों। गासै दा 68 फरायसाफोर फरायगासिनो दङ आरो गासै 4 फोरोंगिरिफोर दङ आरो सासे जोङो लाबोनो थाखाय गोदान स्टाफ, बिनि थाखाय जोङो सार्कुलार होनाय जाबाय। बिनि थाखाय 20 थारिखआव जोङो इन्टारभिउ लागोन आरो जोङो नागालेण्डनिफ्राय जोंनि आंगामि बिथांमोननि एग्रिमेन्ट बादियै जों बिथांमोनखौ खावलायहरदों। बिथांमोनाबो जोंनि खावलायनायखौ सानलायगोन आरो जायोब्ला बिथांमोना गावसोरनो स्पन्सर खालामनानै बे स्टाफखौ हरगोन। अब्ला जोंनि गासै 6 जन जोङो स्टाफ मोनगोन। दा बेखौ जोङो जानुवारियाव जों आसा खालामदों। दा आङो बेजों लोगोसे थांनाय काउन्सिलाव जोंनि मानगोनां आगुनि प्रिन्सिपाल रिटायार्ड प्रिन्सिपाला खावलायदोंमोन जे सासे गोदान स्टाफनि थाखाय एसे पारमिसन मण्डलियाव रायथिनो थाखाय खावलायदों। दा बिदिनो काउन्सिला आजावना लानाय जादों आरो बेखौ थांनाय स्टेरिं कमिटियावबो सानलायनानै सानलायबावनाय जादों आरो बिसेसकै बे काउन्सिलाव पार्टिकुलार गिर्जाखौ थांखिनाय जायाखै, नाथाय थांनाय काउन्सिलाव थांनाय स्टेरिं कमिटियाव सानलायनानै 1 नं थुक्राझारखौ एसे गोसोखांनाय जादों। बेनिखायनो बे आयदायाव मोनसे रिटेन। आपिल एबा रिकुवेस्ट हरनाय जादों। दा मिथिनो मोन्दों 1 नं थुक्राझार मण्डलिया गोबाव समनिफ्राय पार्टलि स्पन्सर हरनायजों जोंनि सालम बाइबेल कलेजखौ हेफाजाब होगासिनो दङ आरो बियो डिसेम्बराव बियो एक्सपायार जागोन जे एग्रिमेन्ट। दा बे बेलायाव मोनसे रिटेन रिकुवेस्ट खालामहरनाय जादों जे जोंनि थासारिखौ नायनानै सालम बाइबेल कलेजनि रांखान्थि थासारिखौ नायनानै बेखौ एक्सटेनसन खालामनो थाखाय खावलायहरनाय जादों आरो जे पार्टलि स्पन्सर बेखौबो हायोब्ला बारायनो थाखाय खावलायनाय जादों। बिसेसकै जोङो हास्थायदों हायोब्ला सासे जे गोदान जोङो स्टाफ लानो सानदों बेखौ स्पन्सर फुल स्पन्सर खालामनो थाखाय खावलायनायनि मोनसे रिटेन जोङो रिकुवेस्ट खालामदों। जोङो थामथिनि बे खावलायनायखौ जोङो बांसिन गोसो होदों। बेनिखायनो फैगौ जे डिकन बर्ड मिटिं जायो बेवहाय आङो खावलायनाय जाबाय जाहाथे एसे सानलायनानै जोंनि सालम बाइबेल कलेजनि गोदान जे जोङो स्टाफ लानो थाखाय थामथिम जादों बेखौ फुल स्पन्सर खालामनो थाखाय खावलायनाय जादों। आङो माखासे खारनखौ बुंनो थाखा फैसानि समस्याखौथ' मिथिखागौ, आङो बेखौ बुंनो साना। जोंनि कलेजआ माबोरै रान जादों समाव जोङो सेलारि होनो हाया जायो। दा बेबादिनो जोंनि स्टुडेन्टफ्रा दा एसे मोजां जानायजों लोगोसे दा सेलारिखौ होनो हानाय जादों आरो माखासे खामानि डेभेलपमेन्ट खामानिखौबो मावनो हानाय जादों। दा बेजों लोगोसे आङो बिसेसकै बुंनो सानदों सालम बाइबेल कलेजआ जोंनि लाबोनि मोनसेल' अनुस्थान आरो दा बेखौ जोंनि बिबिसिया आखायाव लानानै थांनाय 15 बोसोर, दा बियो 15 बोसोर एग्रिमेन्ट लानानै दा बियो जोबनाय फारसे फैगासिनो दङ। दा बुंनो थाङोब्ला बियो सालम बाइबेल कलेजआ जोंनि बिबिसिनि मोनसे गाहाय अंग बादि जानानै आरो बेबायदिनो जोंनि गिर्जाफ्राबो बेखौ मोनसे बेबायदिनो साननानै हेफाजाब होदों। दा बेलायाव जोंनि सालम बाइबेल कलेजनि जे मिनिस्ट्रि जे फोरोंथाइनि मिनिस्ट्रि टिचिं मिनिस्ट्रि एबा ट्रेनिंनि जे मिनिस्ट्रि बियो बेबायदिनो थांगासिनो दङ। आं बे आयदायाव बिसेसकै खावलायनो सानदों दा बेवहाय आबुङै लोगो लाफानो थाखायसो खावलायनाय जादों जे 1 नं थुक्राझारा पस्टार आयदायाव गोबां एभान्जेलिस्टफोरखौ स्पन्सर खालामो, मिसनारिखौ स्पन्सर खालामो, एरिया पास्टरखौ स्पन्सर खालामो। दा बिदिनो गोबां जायगायाव प्रसार जागासिनो दङ, गोदान गोदान मण्डलि गायसनजागासिनो दङ। दा बेजों लोगोसे प्रसार आयदाजों लोगोसे बे ट्रेनिं मिनिस्ट्रि एबा टिचिं मिनिस्ट्रिखौबो लाफानो थाखाय आं खावलायनाय जादों। मानोना मोननैजों गोथौ सोमोन्दो दङ। बेवहाय फोरोंग्रा गैयाब्ला बे जे मावहैग्रा बिसोरबो थानाय नङा आरो। बेनिखायनो आं सानो बे फोरोंग्रायासो बुंनो थाङोब्ला एसे सिगाङाव फैयो। दा बेनि गोनांथिखौ नुदों, जाहाथे बेनि गोनांथिखौ साननानै आं सानो जोंनि बे सालम बाइबेल कलेजनि मिनिस्ट्रियाव जाहाथे लाफायो मावफानो थाखाय आबुङै आं बेखौ खावलायनाय जादों। जाहाथे बेनि गेजेरजों जोङो जे सासे गोदान स्टाफ बेखौ मोनोब्ला जोंनि जे बार्डेन बियो बार्डेना गोबां बियो खम जागोन आरो बेबायदिनो जोंनि मिनिस्ट्रियावबो सालम बाइबेल कलेजाव आबुङै लोगो लाफादेरनाया हेफाजाब जागोन आरो बेबायदिनो जोङो बांसिन बे ट्रेनिं जे मिनिस्ट्रि बेखौ जोङो खालामदेरनो हागोन। आं बेखौनो बुंनाय जाबाय जे जोंनि सालम बाइबेल कलेजनि मिनिस्ट्रिखौ नाहरनानै जेरै फिल्डनि मिनिस्ट्रिखौ नाहरनानै दा गोख्रोङै बिबान लागासिनो दङ। जोंनि सालम बाइबेल कलेजखौबो नायहरनानै बेबायदिनो गोख्रों बिबान लानो थाखाय लाफादेरनो थाखाय आङो बिसोरसो खावलायनाय जाबाय आरो आसा खालामो पजिटिभ रिजाल्ट मोनगोन होननानै आं बेखौनो बुंनानै दोननाय जाबाय। दा दानिसो जोङो इसोरनि बाथ्रानि फारसे जोङो थांनि। सायख'जानाय बाइबेल पद जोंनो हरनाय जादों, आं बेखौ सिगाङावनो फरायनो सानदों। बोसोन बिजाब 3:5-6। बोसोन बिजाब 3:5-6 पदखौ आङो फरायनो सानदों। गोसो मोनैजों फोरबोखौ बिसास खालामदो, नोङो गावनि मिथिनायाव भरसा खालामनो नाङा। मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसोखांनानै मावदो, बेनो नंथारगौ लामाखौ नोङो दिन्थिगोन। बे बाइबेलफोरखौ जोङो बयबो मिथिगौ, बुंनायखौ मिथिगौ, नाथाय जोङो बेखौ मावनो हादोंना हायाखै जोङो बेखौ जोङो एसे सानलायगोन। मा मा आयदायाव जोङो बेखौ जोङो मावनायजों जोङो फोरबोखौ गोसोखांनाय जायो। आरो सायख'जानाय जे आयदा बेयो जादों फोरबोखौ गोसो मानिजों फोथायनाय, बिसास खालामनाय। फोरबोखौ इसोरखौ गोसो मानिजों फोथायनाय बोसोन बिजाब 3:5-6निफ्राय लानाय जादों। इसोरा बेवहाय दङ, बे सैथो बाथ्राखौ नाजावब्लाबो नाजावाब्लाबो इसोरा जे बेवहाय दङ बेखौ रावबो असिखार खालामनो हाया। बेखौ जोङो खायसे नाजावा जानो हागौ, खायसे नाजावो जानो हागौ, नाथाय इसोरा बेवहाय दङ। इसोरा जेरावबो थायो। Acknowledge unacknowledge God is here. इसोरा बेवहाय दङ। जों बिनि बे थाथायखौ, बिनि प्रेजेन्सखौ समाव जोङो नाजावा जानो हागौ एबा गनाया जानो हागौ, नाथाय इसोरा बियो जोंजों लोगोसे दङ। बे बाथ्राखौनो बोसोन बिजाबनि जे लिरगिरि गियानि सल'मना बेखौ बुंदों। आरो बिनि सिगां आङो बिनि उननि एसे जारिमिनाव थांनो सानदों। हजियानि समाव, हजिया नाबिनि समाव, हजिया 6 अध्यायखौ नायोब्ला बै समाव इसोरनि मानसिफ्रा इसोरा गावसोरजों लोगोसे दङ। गोबाङानो बेखौ बिसास खालामाखै एबा गनायाखै, नाजावनानै लायाखै। आरो हजिया बिनिखायनो बेबायदि जानायाव बिसोरनि जिबनाव मा गाज्रि जाथाय जादों बेखौ हजिया 6 अध्यायाव हजिया नाबिया बुंदों। बिसोरो इसोरखौ बावनानै थांदों, इसोरनिफ्राय गोजानाव थांदों आरो इसोरनि थाखाय बिसोरनि गोसोआव जायगा गैयै जालांदों। इसोरनि मानसिफ्रा जेब्ला इसोरखौ बावनानै थाङो, इसोरखौ गोसोखाङा, अब्ला इसोरनिफ्राय इसोरखौ बावो, इसोरनिफ्राय गोजानाव थाङो आरो बिसोरनि गोसोआव इसोरनि जायगा गैयै जायो। बेनिखायनो सल'मन राजाया जाहाथे बेबादि गाज्रि खैफोद गोनां जाथाया इसोरनि मानसिफोरनि जिबनाव जाया, बे बाथ्राखौ बियो बुंदों। फार्स्टआव बुंनाय जाय गोसो मानिजों फोरबोखौ बिसास खालामदो, नोङो गावनि मिथिनायाव भरसा खालामनो नाङा। नोङो गावनि मिथिनायाव बुजिनायाव बिसास खालामनो नाङा, नाथाय इसोरनि मिथिनायाव बुजिनायाव नोङो बिसास खालामनांगौ। इसोरनि बुजिनाय मिथिनायखौ जोङो मानसिनि थौले सानस'नो हायै, जोङो बेखौ मोनदांनो हाया। बेखौ पौला रमनि 11:33 पदाव बुंदों। रमनि 33। आय' इसोरनि गोनां गेदेर जानाय आखल आरो मिथिनाया बेसे गोथौ, बिनि फिसाफ्रा बेसे सानस'नानै मोननो हायै आरो बिनि लामाफ्रा बेसे आगान संनो हायै। बेनिखायनो जोङो जोंनि साननायावल' जोङो बिसास खालामनो नाङा, नाथाय फोरबोखौ जोङो भरसा खालामनांगौ, जोंनि बिसासखौ बेनाव दोननांगौ। बेनि मानिया जादों जायो जोंनि प्लान, जोंनि आसनि लानायखौ इसोरनाव जोङो गथायनांगौ, आर'जाव गथायनांगौ, लाबोनांगौ। बेबादि जायोब्ला जोङो इसोरखौ गोसोखांनाय जायो। जोंनि आसनि, जोंनि मावनो लानाय साननाय हनायाव जोङो इसोरनि सिगाङाव लाबोयोब्ला बेबादि मावनाया इसोरखौ गोसोखांनाय जायो आरो बेबादि खालामनायाव इसोरा आशीर्वाद खालामो। जों बेखौ माबोरै खालामो बेखौ 6 पदाव बुंदों। मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसोखांनानै मावदो, बेनो नंथारगौ लामाखौ नोंनो दिन्थिगोन। जोङो जोंनि मावनो लानाय आसनिफोर बेखौ जोङो इसोरनि सिगाङाव लाबोनांगौ, बेखौ जोङो जोंनि आर'जनि गेजेरजों जों बेनाव लाबोनांगौ। फिसा गिदिर मावनो लानाय आसनिफोरखौ इसोरनि खाथियाव लाबोनांगौ, गथायनांगौ आरो आर'जजों जोङो बेखौ खालामनो हायो। मानोना बियो जोंनि आर'ज बिनायखौ फिननाय होग्रा, उथुर होग्रा बियो इसोर। गितमालानि 55:17 पदाव बुंदों। आं फरायनि। 55:17। फुङाव आरो सानजौफुआव आङो आर'ज गाबनानै दहाय लागोन आरो बियो आंनि रावखौ खोनासंथारगोन। जोंनि इसोरा आर'ज खोनासंग्रा इसोर। फिसा गेदेर जोंनि समयसा एबा जोंनि आसनि जाया मानो बियो जोंनि आर'ज बिनायखौ बियो खोनासङो आरो बियो जोंखौ हेफाजाब होनो थाखाय बियो जेब्लाबो थामथिम। बेनिखायनो जों बिनि फिसाफोर जानानै जोङो जोंनि आसनिफोरखौ जोङो इसोरनि खाथियाव गथायनांगौ। बेबादि जायोब्ला जों इसोरखौ गोसोखांनाय जायो, गोसो माने जोङो गोसोखांनाय जायो। बेजों लोगोसे बोसोन बिजाबनि 3आवनो बे गाहायाव जों नायनांगोन 7 आरो 8आव नोङो दा मा रोंगौ बिनिख्रुइ रोंसिनगौ होननानै दासान। फोरबुनि बोसोनखौ फालिदो आरो इनाय मावनायखौल' गारदो। जोङो जोंनि इनाय मावनायफोरखौ नागारनो थिनदों, बेनिफ्राय गोजानाव थानो थिनदों, बेनिफ्राय गावखौ आलादा खालामनो थिनदों। जोंनि माखासे गाज्रि आखलफोर, जोंनि गाज्रि हुदाफोर, बेनिफ्राय जोङो गावखौ गोजानाव दोननांगौ। बेबायदि जायोब्ला जोङो इसोरखौ गोसोखांनाय जायो, इसोरखौ गोसोखांनाय जायो। 2 तिमथि 2:22खौ जोङो नायनि। तिमथि 2:22 नोङो सेंग्रानि लुबैनायफोरनिफ्राय खारदो, नाथाय धोरोम, फोथायनाय, अननाय आरो गोजोननायखौ गोसोजों फोरबोखौ मुंख'ग्राफोरजों लोगोसे होसोदो। जोंनो बेबादि फोरोंनायखौ नांगौ। जोङो जेखि बैसोनि जाया मानो, बावहाय सेंग्रानि बाथ्रा बुंदों, नाथाय गासै बैसोनि इसोरनि फिसाफोरनो जोंनो बे फोरोंनायखौ नांगौ। जोङो गासै गाज्रिनिफ्राय, गाज्रि आखलनिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ। बेबायदि खालामब्ला जों इसोरखौ गोसोखांनाय जायो आरो बेबायदि खालामब्ला जोंनि थाखाय मा जायो, बियो मोजां जायो, जोंनि थाखाय बियो रंजानाय लाबोयो। बेबायदि खालामनाया गोरलै नङा, बेखौ जोङो गोरलैयै नागारनो हाया। गाज्रि आखलफोरखौ, गाज्रि हुदाफोरखौ जोङो नागारनो हाया, नाथाय जों बेखौ गोसो जानानै जोङो इसोरनाव जोङो हेफाजाब बियोब्ला बियो जोङो बेबायदि हेफाजाबखौ होगोन, नागारनो बोलो होगोन आरो बेयो जोंनि देहानि थाखाय मोजां जागोन आरो जोङो संसाराव गोलाव जिबन जापन खालामनो हागोन। बोसोन बिजाबनि 9:10आव बुंदों, नोंसोरनि मुनिफ्राय मोननाय मोजां सिन्थार आबादखौ फोरबुनो दान होनानै मान होदो। नोङो बेबादि मावब्ला नोंसोरनि बाख्रिफ्रा आबादजों बुंफबगोन आरो दोनथुमज्लायनो हानाय आग्लाय बिग्लाय द्राक्षा बिदैफोर मोनगोन। इसोरखौ गोसोखांनाया, इसोरखौ सेथि जायगा होनाय जोंनि जिबनाव, बेखौ जोङो बावहाय नुयो। बेजों लोगोसे जोंनि थाखा फैसा धोन सम्पति बेयो जोंनि गुबैयै जोंनि नङा, नाथाय बेयो इसोरनिसो। इसोरनिफ्रायसो जोंनि थाखा फैसा धोन दौलत साननो हानाय मावनो हानाय गासै बियो फैयो। बेनिखायनो जोङो बेजों जोङो इसोरनि थाखाय जोङो दान होयोब्ला, बेनि थाखाय जोङो गथायोब्ला, जोङो इसोरखौ जोङो गोसोखांनाय जागोन। जोंनि दान थाखा फैसा होनायजों जोङो गोसोखांनाय जागोन। आं सानो बे बेलायाव जों BBC नि जोङो गिर्जाफ्रा, फोथायग्राफ्रा एसे आवगायबाय। जेब्ला जर्ज स्टाफजों किट गालागार बियो आफ्रिकायाव गोबाव बोसोर मिसनारि मावदोंमोन, गिबि खेबनि थाखाय बियो थुक्राझाराव फैदोंमोन। जर्ज स्टाफजों आङो बेनाव सोंदों, नोंसिनि जे आफ्रिकायाव जे थानाय नोंसिनि मिनिस्ट्रिनि गेजेरजों हजोंहाय खृष्टान जानाय गिर्जाफोर आरो जोंनि बर' गिर्जाफोरनि गेजेराव नोङो मा फारागखौ नुयो, मा डिफारेन्सखौ नुयो होननानै आं सोंदों। अब्ला बिथाङा मोननै आयदाखौ बुंदों। मोनसेया जादों दान होनाय। बर' खृष्टानफ्रा गिर्जाफ्रा दान होनायाव गोबां आवगायबाय, बेखौ बियो बुंलांदों। निसय बियो फैनायनि सिगां खोनादों आरो बेखौ गावनि मेगनजोंबो नुदों। दान होनायाव बर' खृष्टानफ्रा, बर' बाप्टिस्ट खृष्टानफ्रा आवगायबाय होननानै बियो बुंदों। नाथाय आफ्रिकानि जे बाप्टिस्ट खृष्टानफोर दाबो बिसोरो जोंनिफ्रायसो आसा खालामो, दाबो जोंनिफ्रायसो आखाइ फोलावो होननानै बुंदों। बेनिफ्राय दैदेनगिरि गोजौ थाखोनि थिअल'जि फरायनाय नोंसिनि मिसनाव गिर्जायाव दंसै होननानै बुंदों। आरो बेबायदिनो आफ्रिकानि खृष्टानफ्रा निसय दाबो गोजौ थाखोनि बेबायदि सोलोंथाइखौ लानो हायाखै। दा बिथाङा बेबायदि बाख्नायदों। दा जोंबो मिथिगौ जोङो दान होनायाव एसे आवगायबाय, जे दान होनायजों लोगोसे जोङो इसोरखौ गोसोखांनाय जायो आरो बेजों बिनि खामानिखौबो मावनाय जायो। दा बेखौ दा जोंनि गिर्जाफ्रा दा बेखौ मावगासिनो दङ। दा बेनि गेजेरजों जोङो इसोरखौ जोङो गोसोखांनाय जायो। दा 11 पदाव जों नायनि, अ आंनि फिसा, फोरबुआ नोंनि गोरोन्थिखौ नोंनो दिन्थिब्ला नोङो गोसो होनानै खोनासंदो। इसोरनि बाथ्राखौ मानिनाय, इसोरनि बोसोनखौ मानिनाय, बे बाथ्राखौनो बेवहाय बुंदों। इसोरनि बोसोनखौ मानिनाया जेब्लायबोनि थाखाय गोरलै नङा, समाव गोब्राब जायो। जेब्ला जोङो बाइबेल फरायनानै इसोरनि बाथ्राखौ मिथियो आरो बियो जोंनि गाज्रि आखलखौ दिन्थियो, बेबायदिखौ फरायबा जोङो जोंनि आखलफोरखौ सोलायनो थाखाय गोब्राब मोनो आरो बियो जोंनि थाखाय मा लाबोयो, समाव बियो गोब्राब जायो। नाथाय इसोरनि बाथ्राखौ जोङो मानियोब्ला आरो सोलायोब्ला जोंनि आखलफोरखौ बियो जोंनि मोदोमाव जिउआव गिदिर रंजानायखौ लाबोयो आरो जोंनि मोदोमनि थाखायबो मोजां जायो। बे बाथ्राखौ जोङो बेवहाय नुदों। जोङो गितफोर 119:11 बेखौ बयबो मिथिगौ, आं फरायनि। गितफोर 119:11, आङो नोंनि बाथ्राखौ गावनि गोसोआव आवथायनानै लाबाय, मानोना आंनि नोजोरा बेनो, आङो नोंनि जेंगा फाफ दाखालामथों। बेवहाय लिरगिरिया बुंनाय जाहैबाय इसोरनि बाथ्राखौ मानिनानै गावनि गोसोआव बियो लाबाय। थांखिया बेनो जाहाथे इसोरनि बेरेखायै बियो फाफ मावा आरो इसोरनि खाथियाव जेब्लाबो बियो खाथि जानो थानो हायो, बेखौ बियो आर'ज खालामदों आरो बियो नाजादों। इसोरनि बाथ्रा मानिनाय माने बेनि बाथ्राखौ जोंनि गोसोआव दोननाय, जेब्ला जोङो बेखौ दोनगोन बे इसोरनि बाथ्रायानो जोंनि जिबनाव सोलायनायखौ लाबोगोन। बिसेसकै जोंनि माखासे गाज्रि आखलफोरखौ जाया इसोरा हामजाया, बेबायदि सोलायनायखौ बियो लाबोगोन। जोङो द'थियाव नायनि 12 पदाव, बिफाया गाव अनसिननाय फिसाखौ जेरै फेङो बेबादिनो फोरबुआ जायखौ अनो बेखौ फेङो। इसोरनि अननाय बेखौ बुंदों। जों इसोरनि अननायाव जोङो गावखौ दोनफ्लायनांगौ, लाखिनांगौ। बेनि गेजेरजों जोङो इसोरखौ गोसोखांनाय जायो। इसोरनि अननायाव जोङो जोंनि गोसोफोरखौ, जोंनि जिबनखौ जोङो लाखिलायनांगौ। नाथाय बेबो जोंनि थाखाय गोब्राब जायो। जेब्ला गोब्राब बोथोरा, गोब्राब समा, दुखु दाहाया जोंनि जिबनाव फैयो, अब्ला इसोरनि अननायखौ गोसोखांनो थाखाय गोब्राब जायो। बेबादियाव उन्दै गथ'फोरनि सोंनाय, जेब्ला जोङो गोब्राब समाव गोग्लैयो, जोङो जेब्ला हेफाजाबखौ नांगौ, इसोरा बहा दङ? निसय बे सोंनाया जोंनि गोसोआव फैयो। साफ्रोमबो इसोरखौ फोथायग्रा सुबुंनि गोसोआव समाव बे सोंनाया फैयो। जेब्ला बिसोरो गोब्राब समनि गेजेरजों थाङो, अब्ला इसोरनि अननाया जोंनि थाखाय बेयाव सोनारनानै एबा भरसा खालामनानै जोंनि जिबनखौ दोनख्लायनाया गोब्राब जायो। मोनसे समाव जेब्ला इसोरनि मानसिफ्रा नेबुखादनेजार राजाजों आक्रमण खालामजानाय आरो सिलिंखार खालामजानानै गोबाङानो बन्दियाव लांजादों, आरो बे समाव जायफ्रा बन्दियाव 70 बोसोर थानांगोन, गोबाङानो बिसोरो सोंनो जाहैबाय, इसोरा जोंनि सायाव अननाय दंब्ला जोंखौ मानो बासायाखै, जोंखौ मानो हेफाजाब होआखै? बेबायदि सोंनो जाहैबाय। खायसेया सानो जाहैबाय इसोरा बिसोरखौ बावनानै थांबाय। इसोरा बिसोरखौ गोसोखाङाखै। इसोरा बिसोरखौ बावनायखाय बिसोरखौ सास्ति होदों, सुथुरनि आखायाव हगारदों होननानै गोबाङानो सानदों, बुंदों। नाथाय इसोरनि थांखिया सोलायनाय गैया। बियो जेब्लायबोनि थाखाय इजराइल जाथिखौ बियो अनदों आरो बियो बिसोरखौ बासायदों। 70 बोसोरनि उनाव साइरास राजानि गेजेरजों बिसोरखौ जेरुसालेम गावसिनि हादराव लाबोफिनदों आरो गेदेर रंजानाय बिसोरो मोनदों। आथिखालनि महामारिनि जिबनाव जोंनि जिबनाव गोबां बेबायदिनो समस्या लाबोबाय, दुखु लाबोबाय। जोंनि न'खरनि आंगो सुबुंफ्रा गोमानानै थांबाय, रुंसारि जाबाय। मोजां मोजां सुबुंफ्रा थैनानै थांबाय, जायखौ जोङो मिथिगौ जाय मोजाङै मावदों, हरखाबै जोंनिफ्राय गोजान जानानै थांबाय। जोङो बुजिनो हाया, नाथाय जोङो समाव सानस'नो हायै, बुजिनो हायै रोमनि 11:33 आङो सिगाङाव फरायनाय बादि जोङो सानस'नो हायै, बुजिनो हायै समावबो इसोरा बियो सानस'नो हाग्रा, जोंनि थाखाय मोजां खालामग्रा। बेनिखायनो बिनि अननाया गावनि फिसाफोरनि सायाव जेब्लायबो थाफायो। बे साननाया जोंनाव थानांगौ। जेब्ला जोङो सानस'नो हाया, जोङो थांखि लानो हाया, आसनि लानो हाया, मा खालामब्ला मोजां जागोन बेखौ जोङो लानो हाया। नाथाय बे समाव जोङो इसोरनि अननाया जोंनि सायाव दङ होननानै जोङो जेब्लाबो साननांगौ। आङो जेब्लाबो बेबायदि दुखुनि समाव जबनि जिबनखौ गोसोखाङो। जबा गासैबो सिलिंखार जादों, बिनि हिनजाव, बिनि न'खर, बिनि मावग्राफोर, बिनि गासै आसिरबादफोर बेखौ सैथाना लांजोबदों। आरो बिनि लोगोफ्राबो साब्रैया बेबादिनो इसोरखौ साव होनानै, हिनजावाबो साव होनानै थैनो थाखाय बुंदों। नाथाय जबा मिथिगौ जे इसोरनि अननाया बेनाव दङ आरो इसोरा बेखौ बासायगोन। बे गोथाङै थानाय समाव बासायाब्लाबो आङो थैनायनि उनाव आंनि रिडिमार, आंनि बासायग्राखौ नुगोन होननानै बेहा गोथौ फोथायनाय दंमोन। आरो बेनि बे बिसासा इसोरनि सायाव गोसोमानिजों, इसोरनि सायाव अननायनि सायाव जेब्लायबो बियो दोनफायदों। आरो जोबनायाव बेबादि बिसासानो बेखौ गेदेर आसिरबाद लाबोदों, डाबल आसिरबाद बेनि थाखाय इसोरा होदों जाहैबाय। जेब्ला जोङो बेबादि दुखु दाहानि गेजेरजों थाङो, जोङो आसनि लानो हाया जायो, थांखि लानो हाया जायो। बे समाव जेब्लाबो जोङो इसोरनि अननायाव जोङो थानांगौ, दोननांगौ जोंनि जिबनखौ, जोंनि फोथायनायखौ, जोंनि बिसासखौ। अब्ला बियो जोंनो लामा बियो दिन्थिगोन आरो बियो जोंनो बेनि गेजेरजों सोरखिलांनो थाखाय जोंनो हेफाजाब होगोन। मानोना बियो जेब्लाबो जोंजों लोगोसे दङ। माथाइनि 28:20 लासिरियाव माथाइ 28:20 जोबथानाय सिरि, आं सानफ्रोमबो संसारनि जोबनायसिम नोंसोरजों लोगो लोगो दङ। जिसु ख्रीष्टआ गाव सोरगोआव थांनायनि सिगां गावनि सेलाफोरनो बे जबान लानायखौ बियो बुंलांनो जाहैबाय। संसाराव गोबां दुखु जारला सफैगोन, महामारि सफैगोन, गोबां नुफेरै खोनाफेरै जाथायफोर जागोन। नाथाय इसोरनो बे बिसासखौ होलांदों, गावनि अननायखौ बियो होलांदों। बेनो जादों जाहैबाय, आं नोंसोरजों जेब्लाबो लोगो लोगो दङ, बेनिखायनो साहस खालाम आरो आंनि जे बोसोनफोरखौ मानि होननानै बियो बुंलांदों। जोङो जोबनायाव बेखौनो जोङो दा मोनबाय, इसोरा जोंजों लोगोसे दङ। जों बेखौ जोङो सिखार लायाब्लाबो नाथाय इसोरा जोंजों लोगोसे दङ। जेरावबो जोङो बेखौ नुयो, इसोरा बियो जोंजों लोगोसे दङ। अब्ला जोंनि खामानियानो बेनो जानांगोन, जोंनि फिसा गेदेर आसनि लानायफ्राव जोङो इसोरखौ जोङो गोसोखांनांगौ आरो गोसोमानि जों बिसास खालामनांगौ। बिसेसकै जेब्ला जोङो थांखि लानो हाया जायो, गोब्राब समनि गेजेरजों थाङो, बे समाव जोङो इसोरनि अननायखौ गोसोखांनानै जोंनि बिसासखौ दोननानै गोसो मानिजों जोङो बेखौ जोङो बिसास खालामब्ला बियो जोंखौ हेफाजाब होगोन आरो बियो हेफाजाब होनायाव गोख्रै। बेनिखायनो जोंनि साननाय मानिखौ, जोंनि मावनो लानाय मानिखौ आरो जोङो बेनो गथायनि, जाहाथे इसोरा बियो जोंखौ हेफाजाब होयो आरो बिनि मुङै जे थांनानै थानो आरो मावनो थाखाय जों बयखौबो हेफाजाब होयो। आं इसोरनि बाथ्राखौ बावनो बुंनानै दोननाय जाबाय। हामबायसै।